प्रमद बर'नि इलेक्शननि मेनिफेस्ट'सो होनना जोङो बुंखादोंमोन दिनैबो बे मोगथां महरावनो दिनै बेनो नुजाबाय जे सुक्तियाव लिरना थानाय मोनसेबो दफाफ्रा दिनै मावफुंजायाखिसै सेन्ट्रेल इउनिभारसिटि होन रेलवे पस्ट फेक्टरि होन अनेक लिरनाय दंमोन बेयाव दिनैसिमथ' जों मावफुंनायखौ नुवाखै बेयाव मावफुंदों होनना बुङोबा NDFBनि केम्पखौ डिसबेन्ड खालामदों बिनि अनगायैथ' जेबो गैया बिनि अनगायै जेबो मावफुंनाय जायाखै बेयाव आरो बे सुक्तिनि गेजेरजों जे जेलाव थानायफ्रा उदां जानांगौमोन बेबोथ' गैया एरिया एक्सटेनसन जानांगौमोन बेबो गैया 60टा समस्ति जानांगौमोन बेबो गैया जेबो गैया बेयावहा बेनिखायनो जों बुंबाय थादों बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै बे दफाफोरा प्रमद बर'नि इलेक्शननि मेनिफेस्ट'सोमोन होनना जों सिगांबो बुंबोदों दाबो बेखौनो आं बुंगोन नंगौ जोङो जोंनि इयुन जोलैखौ जोंनो फोरोंलांनांगोन जोंनो गोग्गो जोंनि उन जोलैखौ जेनेरेसनखौ दानानै होलांनांगोन नाथाय जोङो खोनायो मबेबा समाव जायफोरखौ मानसिफ्रा अनार होयो सनमान खालामनानै मोनसे पजिशनाव दोनदों सोरखौबा EM बानायना दोनदों सोरखौबा चिफ डिपुटि चिफ बानायदों सोरखौबा मन्त्रि बानायदों MLA बानायदों MCLA बानायदों लिडार होननानै रायजोआनो बानायदों नाथाय रायजोआ लिडार बानायदों बिथांमोना गावनि खुगाखौनो हमथानो हायैफोरखौ जों नुदों जोंनि जेनेरेसनखौ जिबायदि जोङो फोरोंलांनांगौ बिनिफ्राय जों फेलार जानायखौ जोङो नुदों बेनिखाय आं बेखौसो खावलायगोन जाय बेक्तिफ्रा मिडियायाव फैयो जेन गनाय जाथावना बाथ्राफोरखौ बुङो जेन बयबो गावनि बिमा बिफाजों थाफानानै बा गावनि गथ'फोरखौ लाफानानै जेन जोंनि मिडियाफोरखौ नायनो हायो बेबायदि नायनो हाथावना अबस्थायाव खोथा बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय आं खावलायगोन आरो बेबायदि स्लां लेंगुवेजफोर बाहायनायफोरनिफ्राय जेन जों गोजानाव थागोन नङाब्ला जोंखौ मुगैगोन जोंखौ जाथि हिसाबै जों मुगैजागोन जों हारि हिसाबै मुगैजागोन आरो जोंनि जेनेरेसना गाज्रि जालांगोन आंथ' नुबाय थादों जे ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंदों जोंनि खुगानिफ्राय ओंखारनो समाया ओरैबायदिसिम जाहैदों सोरखौबा सैमा अमा बुंनो नागिरलाय लांदों अब्ला फैबाय थानाय जेनेरेसनाव जोंनि उन जेनेरेसना मा सोलोंगोन आदा बाजै लिंनो बावगारनानै सोरखौबा सैमा अमासो बुंग्रा जाहैगोन सैमा अमाखौनो सोमोन्दोसो बाहायग्रा जाहैगोन ओइ सैमा ओइ मोसौ होनना बाहायग्रा जाहैगोन जोंनि जेनेरेसना आदा बाजै सार मेडाम बेबायदि गाबज्रिनो बावगारहैगोन बेनिखायनो आं खावलायदों जाय राजखान्थियारिनि गोहोआव थाग्राफोर समाज सिबियारिफोर नोंथांमोना थि सोदोबदों आरो गनाय जाथावना सोदोब बाथ्राफोरजों रायजोफोरखौ बेंनो नाजानांगौ आरो जाहाथे जोंनि उन जोलैखौ जोङो गोग्गो जोलै बनायनो हायो जेन जोङो जोंनि गोदोना थांनो नागिरनाय समाजखौ जाहाथे जों गोजौ थाखोसिम दैखोनानै लाबोनो हायो बिनि थाखाय जेन बयबो मोजां सोदोब मोजां भाषाजों मिडियाफ्राव खोथा बाथ्रा रायलायगोन सनमान होलाय दिनै उदालगुरि जिल्ला बारग' NDFBआ बारग' एक्स NDFB इउनाइटेड फार्मा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बारग' NDFBफोर दङ बिथांमोनखौ लानानै गोथौयै माखासे खोथा बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों मानो होनोब्ला जोंहा गोबां समयसाफोर दङ आरो बारग' NDFBनि जि समयसा बे समयसाखौ अकल बे समयसाया बारग' NDFBनि समयसा होननानै जों साना बे समयसाया गासै बर' रायजोनि एबा बर' हारिनिनो समयसा होननानै जों सानदों मानो होननानै बुङोबा जोंहा स्टेन्डिं इस्युफोर दङ जेरावनोखि दिनैसिम 64 जन बारग' NDFBफ्रा जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि सारजों लाफानानै 64 जन दङ बेराफारसेथिं गोबां सेंग्राफ्रा दिनै न'आव दङब्लाबो गोबाङानो केस दङ आरो गोबां जोंनि बारग' NDFBफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंनो हायाखै जि समायाव मोजां सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि लानांगौमोन जि समायाव थाखा फैसा खामायनांगौमोन बे बैसो आधा बैसो ससेखौ हारिनि थाखाय बावसोमबोबाय गावनि थाखाय गावनि उदैनि थाखाय बारग' NDFBफ्रा ओरैनो रं तामसा खालामनो थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नाङाखैमोन हारिखौ फोथांना लाखिनो थाखायसो आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन दा बै खावसे बैसोखौ बारग' NDFBफ्रा हारिनि थाखाय होबोबाय नाथाय दिनैसिम जोङो सुक्तिनि उनावबो गोबां जोंनि NDFBफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंनो हायाखै आरो जायफ्रा मोनदोंब्लाबो बे थोजासे नङा बेनिखाय जों सरकारनियाव दाबि खालामबाय थादों जे फैबाय थानाय जि आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जागोन बेयावबो माखासे जोङो खथा बिगासिनो दङ लोगोसे जोंहा जि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जि BTCआ मोनसे
साख्रि होनो हानायनि क्षमता दङ बिनिफ्राय होयो ना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अथरिटि होयो बिथांमोननि खोथा बेखौ जोङो एपिल खालामबोबाय थादों बेफोर इसुफोरनि सायाव लानानै जोङो दिनै सावरायदों आरो बेबायदि इसुखौ लानानै जों सावरायबोगासिनो दङ थांनाय 3 बोसोर 4 बोसोरखौ जोङो नेबाय जायफोरा खुंथायाव दङमोन जायफोरा सरकाराव दङमोन बिथांमोनखौ जोङो नेबोबाय जे जोंनि जेसेबांखिनि हमायसा दोङो बे हमायसाखौ बर' जातिनि हमायसा होनना नाजावना लानानै बे हमायसाखौ समाधान खालामनांगौ होनना जों एपिलबो खालामबोबाय मावबोगोनदां होननानै जोङो नेबोबायबो नाथाय दिनैसिम मावफुंना होनायखौ जों नुवाखैसै नंगौ स्टेट गभर्नमेन्टआ 3 मानसिफोरनो दायित्व होदोंमोन जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी EM फेरेंगा बिथांमोन 3खौ एपइन्ट खालामदोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ जे NDFBनि जेसेबां स्टेन्डिं इसुफोर दङ बे इसुफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादोंमोन नाथाय फेलार बे 4 बोसोराव बिथांमोना ससेबो मावनानै देखायासै आरो जोंनि जि इसुफोर बारग' NDFBनि जि समायसा इसुफोर दङ बेखौ अबेबा केसेरबारियाव गारना दोननायखौसो जों नुबाय बेनिखायनो जों दिनै खनखांफिननानै बे जोंनि जिखिनि स्टेन्डिं इसुफोर दङ बिनि सायाव खामानि मावगासिनो दङ जेलाव थानाय NDFBफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों नाजागासिनो जेसेबां बारग' NDFBनि केस दङ बेफोर केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो जेसेबां मुंख्लं न'खरफोर दङ बे न'खरफोरनो अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखायबो जों खामानि मावगासिनो आरो जोङो मावलांबाय थागोन नाथाय जों जि बे जोंनि इसुनि सायाव जि खामानि मावदों दिनै सोरबा जायफ्रा बेफोर इसुफोरखौ केसेरबारियाव गारनानै दोनग्राफोरा दिनै एलार्जि जादों मेगन सादों आरो दुखु मोनदों जायनि थाखाय दिनै जोंनि खौसेथिखौ नायनो हाया जादों सहायनो हायाखै बिथांमोना जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स NDFBखौ पिस बोफ्लेनो नागिरदों जाय व्यक्तिफोरा NDFBखौ बैखिनि समायनिफ्राय बोफ्लेबोबाय गावस्रा होबोबाय बै व्यक्तिफोरानो दिनै आरो जों गथायसे जानानै थानायखौ नायनो हाया जादों आरो जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स NDFBखौ बोफ्लेनो नागिरदों बे राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन गेलेथों नाथाय आं खावलायगोन जोंनि बारग' NDFB बिथांमोनखौ जे नोंथांमोना धैर्य हम राजखान्थिनि प्रलबनसाव राजखान्थिनि माबा मोनसे लुब देखायनायाव जे नोंथांमोना दोलोखौ नागारनानै थाङा जोङो नुबोदों जाय मेन्दाया दोलोखौ नागारो बे मेन्दाया महाबा मुसा लख्राजों जाजाहैखायोखा बेनिखायनो जाहाथे दोलोखौ नागारनानै थाङा जोंनि इसुनि सायाव जों गसंनानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय समावहा जों जोंनि गासै हमायसाखौ समाधान खालामनानै लानो हागोन बेनिखायनो आं खावलायदों जाय राजखान्थियारिफ्रा इउनाइटेड फार्मखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जाय जोंनि बारग' NDFBफोर नोंथांमोनाबो बुजिदो जोंहा जिहेतु इसुसफोर दङ जोङो जि खामानिखौ दायो मावबाय थादों बे राजखान्थि नङा जोङो जोंनि इसुनि सायावसो खामानि मावगासिनो दङ बेनिखायनो राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे गेलेजाया गोसोखौ हमथानानै जोंनि इसुनि सायाव जाहाथे खामानि मावनो ज' थालायो जोंखौ बोलो होयो आरो जोंखौ सहाय होयो बेखौसो आं अनुरद खालामहरगोन एकर्डनि सायाव मा बुंनांगौ बेखौ जथेस्थ' सम बारलांबाय आरो गोबां सान्थौगिरिफ्रा गोबां खेंफोरथि होलांबाय सोरबा डक्टरेट खालामनाय सोरबा सान्थौगिरि सोरबा थुनलाइगिरि सोरबा हारि सिबियारि आलादायै बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै गोबां बिबुंथिफोरखौ होलांबाय आरो आं बारग' NDFB हिसाबै नैबे एक्सपिरियेन्सखौ नुनानै बै समाव जि बुंदों आरो दाबो आं बेखौनो बुंगोन जों एक्सपिरियेन्सजों लोगोसे दायोबो मोन्दांथिबाय जि बिटिआर एकर्ड बा सुक्ति एक्सुवेलि बे एकर्ड नङा बे एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट होनना बुंदों जेराव आरो बे पिस एग्रिमेन्ट होनना बुंनाय लोगो लोगोनो बे एग्रिमेन्टआ जायफोरा असान्थि एबा हाथियार लानानै संग्राम खालामो बेजों बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जायो लामायाव जथेनानै जोंनो आलादा बर'लेण्ड नांगौ होनग्राफोरदों बेखौ पिस एग्रिमेन्ट जाया पिस एग्रिमेन्टखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रादों खालामनाय जायो दा बे पिस एग्रिमेन्टआ जि जालांबाय नाथाय बेयाव लिरखांजानानै थानाय दफाफोरखौ जोङो मोगथां महराव मावफुंनायखौ दिनैसिमबो नुवासै मानोना बैखिनि समायावनो जोङो बुंखादोंमोन जे बे मोनसे इलेक्सननि मेनिफेस्ट'सो होनना